फिसा बिथांमोनजों लोगोसे बुहुमाव थानाय गासैबो बर' बिथांमोनखौ आरो सिजुकनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय बे हाबाफारिखौ बेसेयावनो दिनै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। धन्यबाद আমার बरायबाय ओमफ्राय जोंनि स्टाफ थालाबायबाबो आरो লগতে আমাৰ মাজত नब बांकाय बेखौ बारा माबाबो बुंबाय बांकाय एकदम सिगां नांबाय दांबाय थाबायानो बिराद बामबायबो थाबाय बे आरो प्रतिभा एकदम एसे बांसिन बामनायनि बिथोराव बिनो बामनो मोनदों आरो लोगोसे जोंनि गेजेराव दङ सांखारि टाउन कमिटिनो बारग' स्पर्ट्स सेक्रेटारि माबा बिथांखौ गांसे आर'नाइ गोजोननाय थाबाय बे समाव बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनि खामानिफोरखौ गांसे गोजोननाय थाबाय आरो गाहाय नेहाथारि दङ जा नगेन बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। ओमफ्राय जोंनि गेजेराव दं बिथाङाबो नांजाबबाय थादों सम्बारु बसुमतारी एकदम दुखु खस्थ' आरो लोगोसे जोंनि गेजेराव दं शिशु फिसा बिथांमोनजों लोगोसे बुहुमाव थानाय गासैबो बर' बिथांमोनखौ